गासैखौबो वेलकाम आरो गासैखौबो बरायबाय बेबो स्ट्रिसो दे आङो दा गय जादों बाट सिगाङावनो आं बुंखायो आं खेमा बियो बा निमाहा बियो आंनि सिगांनि फ्रन्ट केमेराया गाज्रि जाबाय बेनिखायनो आंनि मोखांखौ एसे मोब्ला मोब्लि नुबाय आरोखि ना बिश्वकर्मा फुजा फैयोब्ला सोर सोरना बेसेबां गंबेसे गारि दङ बेखौ गासिबो नुजोबखायो माने मालाय देखायना लाखाजोबो गासिबो भिडिअ खालाम फट' खालाम हगारबाय थाखायोखा आरो जाय बिथांमोनाहाय गारि गंसेबो गैया मालाय बिसाफ्रा दाबा सिखाखौनो फुजा होनानै आराम सोलियो बेखौबो जों फट'खौ नुखायोखा फेसबुकनि फारसे स' दा बेजों तुलना लानानै जोंबो ज' थाङो प्रसाद जानो नाथाय सोरबा जानांगौ मोनजायाखैबो खिन्थु जों मोनजादों दा गथ'ना दा बेसो जादों बे फाग्ला आदा प्रमद मारै जालाबायखोब्रा नोंसिनालाय मारै माबा सोरबा गोसो गैथारैखौनो जबरदस्ति हाबहोलाबायनाय गोसो गैथारैफोरखौनो थुसोम थुब्र' नाम लिस्ट होलाबायनाय बेफोरखि जागोन बियो होथस फाग्लालै दस्रा ओजों जोंखौहाय आमैसो हेमेन्थ'आहाय बेसेबां थुफ्लेगासिनो दङ सेवनोसै जोंनि बर'फ्रा सानाखै सिन्था खालाम जोंनि मानगोनां बिपिएफनि बा जोंनि मानगोनां बर' जाथि बिजेपिआव हाबनाय गस्ला गाज्रिफोर आंबो सिदासो होनखायो आङो सोरबा बिपिएफनि मानसिबो नङा सोरबा आङो सोरनिबा मानसिबो नङा बा सोरनोबा आङो ट्रेक्टरनिबो मानसि नङा बा इउपिपिएलनिबो मानसि नङा आङो ज' थायो गेजेरावनो बेनि थाखायनो आङो सोर गाज्रि सोर मोजां बेखौ होजोबखायो होननांगौबो होनबासो मोजां जायो दा बे आदा प्रमदनि पार्टिनि फुटबल गेलेग्रा टिम मोनसेया खोथा बाथ्रायाव जि गोदै बुङो जि गोथाव बुङो नाथाय बुस्थुआथ' अबहाय दङ हा नाथाय मानो पाब्लिकखौ नोंसोर बिदि जाम्बा खालामबाय थाखो गावसोर खुद जाखुमालायो आरो पाब्लिकखौबो जाम्बा खालामो गावजोंनो गाव प्रेसिडेन्ट चेयारमेनफोरा नायखुमालायो सोर हिनजावखौ लाना थांदों सोर हिनजावनो मा जाहैदों बेखौहाय फाग्ला गोजाखा दा आरो बेनि सायावहाय नोंसोर पाब्लिकखौ बिदि थगायबाय थानाय मा मोननो दे दा नोंसिनि लामायानो गैला गोथैखानोसै आरो दा नोंसोर लामा जुदि गोथेनानै जुदि बिफैबा फैयोब्ला नांगाल पार्टिया फैयोब्ला खिन्थु नांगाल पार्टिनि मानसिफ्रा मोजां मावनांगोन नङाबा जेरोखोम इउपिपिएलआ दा ट्रेक्टर पार्टिया दा बिदि थगायबाय थादों बिसोरबो दा साजा मोनदों थिग नांगाल पार्टियाबो बेबायदि थगायबाय थाब्ला बिसोरबो साजा मोनगोन आसरित मोनबाय आङो दानि जेसेबांखिनि गभर्नमेन्ट पार्टि गासिबो थगायनाय गोजा इएम जिएम सिएम टिएम टिलेम थेलाम गासिबो थगायनाय फाग्ला सरखार दानायानो थगायनायसो दाखादोंब्ला ओंखायनो गासिबो थगायजोबो बुस्थुफोरखौनो खोथा बाथ्राफ्राव आयै सयथिबो सानखौनो थुख्रायनो हायो आया फोर नुजोबखायोलै सयथिबो देखा देखिनो खुगाफ्राव सानाव गाखोनो हागोन आङो सानखौ नायहाबबाय थानो हायो साना आंनि थाखाय जेबो नङा नाथाय सान्दुंखौनो जानो हागोन ना हाया सान्दुं नांबानो जे मा जायो मानसिया आयदौ दोखो गोन्दो पाब्लिकखौ थगायबाय मा मावना लादोंमोन मा मावफ्रि मा देखायदों जेबो एख' गैया
गावबागावनि सिटआव जिरायनानै गावबागावनि बिबानखौ लानानै स्रि स्रि धर्मा जाबाय थानोसैलै होननायसो जालांबाय। जोंहा मान्थलि सेलारि मोनबाय थाबानो जायो, दरमाहा मोनबाय थाबानो जायो होननासो जालांबाय। नोंसोरनि दानि दानि इउपिपिएल पार्टिनि जाखिनि फुटबल गेलेग्रा टिम बिसोरनिया मा जाखो मा जायो। ओमफ्राय हजोंहाय आमाइसे माबाया गाबोन फैगोन बङाइगावआवहाय मामाया सिएमआ बेहा मालाय थुगासिनो दंखायो। आं अबे एंगेलजों थांनानै अबे एंगेलजोंहाय थाङोब्ला आङो अबे एंगेलजों हाबनानै आं अबे एंगेलजों थाङोब्ला बिटिसिखौ सिफायनो हागोन बेबायदि मालाय माथा मारिगासिनोखा मामाया। जोंनि बर' जाम्बाफ्रासो रोनावलाबायदों माबा सिएमनि सिटखौनो सिख'लाबाय थायो। बिटिसिया जायाखैलै बाबा, बिटिसि दासिमबो जायाखै। गाबोन 18आवहाय मामा फैगोन बङाइगावआवहाय। बियो बिटिसिखौहाय मारै सिफायनो नागिरदों मारै सिफायनो नागिराखै बियो माथा मारिगासिनोखा। माखासे थांखाबाय, सिगाङावनो माखासे थांखाबाय, बेखौ माबायानो हरखाबाय, बेखौ आदा प्रमदानो हरखाबाय सिगाङावहाय। जाखिनि डिपार्टमेन्ट बायदों बेखौ आदा प्रमदाव हरफिनदों। ओंखायनो गाव गोसोबायदि सोलिनो हायाखै। नैबे एबार दाबो इलेक्सन फैगासिनो थानायावबो बिदिनो जाबावगौ, माबा मोनसे नङा मोनसे गेम गेलेबावगोन बा गेम बाहायबावगोन बे मामाया। बे सारा ओरैबायदि माथा मारिगासिनोखा, ओरैबायदि नैबेजों ओरै माथा मारिगासिनोखा बिटिसिखौ मारै सिफायनो हागोन बे माथा मारिगासिनोखा। नोंस्रा ओमफ्राय सैमा फाग्लाफोर बादि गावजों गाव थगायलायबाय था, गावजों गाव नोंस्रा अरलायबाय था बोरमा साग्लाफोर। खुगा बाफुंला गोदो जोंनि बिटिसिखौहाय मा सिस्टेमैहाय होबथानो हागोन, मा सिस्टेमै लाखिनो हानांगौ, मा सिस्टेमै लाखियोब्ला जोंनि इयुन जोलैफ्रा माबायदि बा मा सिस्टेमैहाय थानो हागोन बेखौ सानहरालासिनो नोंस्रा गावजों गाव सैमा फाग्ला बादि सिखोमाना अरलायबाय थायो फाल्थुनो। मा बासन थानो थिग फुरा खाराया हारिनि सेन्टिमेन्ट दंलायनो मोनसेबो खामानि गैया। मा मावदों नोंसोरलाय? जेबो मावाखै। दोनबायलै, बाय बाय।